गोथां गोथां सावो गाज्रि आबनाया नै हेल' लोगोफोर बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर धेकियाजुलिनि सासे बिनानाव माने जोबोद खैफोदाव गोलैसिगौमोन माने बिनि सलायाव माने आपना अर नांदो आरोखि ना थ' आं साननानै मोनाखै माने आपना आपनि बिनि गस्लायाव माबायदि अरा नांखो ओमफ्राय बाथ्राया जाहैबाय जों नुनो मोननाय बायदियाव माने मासे सिखिरि मोननो माने बिनि सलायाव बाफायदोंमोन ओमफ्राय बे सिखिरिखौ माने बोखारना गारबाय बे गारनायावनो अरा एकदम नांदों आरोना माने दा आसरित बाथ्रा आंबो सानना मोनाखै आरो फार्स्ट टाइम खोनादो आरो फार्स्ट टाइम नुफेरदो माने आपना आपनि बे बिनानावनि सलायाव माने अर नांदोखि आरोना थ' बापरे बा मा डेन्जार बाथ्रालै नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर मानोना मा जाहोनाव जानांगो बिनानावनियाव माबाफोर मोनसे खैफोद दोङोमोन बे टाइमाव माबाफोर माया दोङोमोन ओमफ्राय बे बाथ्राखौ सानना मोनाखै माने माबायदि अरा नांखोखि आरोना माने थ' गोबां भाइरेल जागासिनो बे भिडिअ'आ ओमफ्राय तारातारि जुदि गस्लाखौ बख'नानै फुनानै जुदि ना होआमोनबा बे बिनानावनियाव जानांगौ माबा मोनसे खैफोद जागौमोन ओमफ्राय बिनानावानो गोमागौमोन माने अर खामबाथ' आरो मानसि बासायनो बेबायदि जागौमोनखि आरोना ओमफ्राय बेखौ सावसिगोन सावनानै माने मा खालामसिगोन नै मानसिफोरा माने बे गस्लाखौ सावनानै भैयामाव सोना दोनसिगोनखि आरोना मोजाङानो जादों ओमफ्राय बेफोरखौ मोनसे माया दङमोन माने आपना आपनिथ' अरा खामफेरा रावनियावबो गासिबो जानांगौ माया मोनसे खैफोदनि दिनमोन बिनानावा बासायबाय बेनो बिराद मोजां ओमफ्राय धेकियाजुलिनि होनना बुंदो बिनानावखौ ओमफ्राय न'आबा मामोन आं बावबायसै नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय नैला नारामानि खामजोबदो आसरित बाथ्रा बेबायदि मारै खालामनो मोननांगौखि आरोना माने मानसि सावनाय थां माथां माबायदि खामलाजोबदो नै आसरित बाथ्रालै बियो बिराद अरिजिनाल खोथायानो मोगथाङावनो माने गावनि ड्रेसफोरानो माने खुगुवायै बिराद खामदोखि आरोना खामो होनना बुंनाय खोनादो ससियेल मिडियाफ्राव नुगासिनो स' बा आसरित बाथ्रा नोंथांमोना कमेन्टआव बुंहर माने बिदि आपना आप मारै खालामनो मोननांगौ आरोना माने अरा बिनि माबायाव देहायाव माबायदि फैनो मोननांगौ माने मासे सिखिरियानो माने बिखौ बोखारना गारनायावनो माने खामदो होनना बुंनाय नुनो मोनदों आरोना माने थ' आंबो आसरित जादों माने बेबायदि जाथायखौ मालाबाबो खोनाफेराखै आरो आं फार्स्ट टाइम नुबाय आरो खोनाबाय स' बिराद गिनायबो मोनदों माने जानांगौ मोदायफोरबो जानांगौ आरो सोरबा मायबाफोर खालामदोंबो जानांगौ मानसिनिबो आखाइबो थायोना बेफोरखौ जेबो बुंनाया नोंथांमोना कमेन्टआव बुंहर सोरबाफोर माबाफोर गोसोआव साननानै दोङोबा ओमफ्राय बे सिस्टारा जुदि अरखौ जुदि बोख'नो हायाबा सलाखौ तारातारि बख'आमोनबा मोननाय नङामोन आरोना बे बिनानावखौ सिस्टारखौ ओमफ्राय स' मोजां मानसिफोरा नुखादो ओमफ्राय लोगो लोगो आसरित बाथ्रा नाराफोराबो खामजोबदो नै नोंथांमोना स्क्रिनाव गासिनो नायलांदो नैबे गस्ला सि बेयो मैया खामनाय मोगथाङावनो मानसि गाननायावनो खामो नै दा जों बेखौ सावनानै बयेमाव सोना दोननो नागिरदों नैबे गस्लाखौ गानग्राया नैबे नानियानो नै बे नानियानो बे नानियानो दानि ओंखाम जानानै आखाइल' सुदोंमोन बेयावनो गस्ला खामजोब्बाय बिनिया मोगथाङावनो नै गाननायाव खामखायो नै दा बेखौ जोङो सावबाय सावनानै बयेमाव सोसिगोन नै गोबां मानसिफोर दं नायगासिनो दं नै गामिनि मानसिफोर बिसोरो नायगासिनो दं खोनासंगासिनो दं आसरित बाथ्रा आरोना सोमोनांथाव माने हमदांस' हायाखै मा जादों नै गामिनि नायगासिनो दं नै बिसोर न'खरनि गोजा आरो जों थांगासिनो दं नै जिगाबाबो खामदों नैबे जिगाबमोन बे जिगाबा माइ मारा होनानै दोननायमोन बियो मानसिफोर थाबाय थानाय समावनो आसरित सोमोनांथाव हारसिंनो खामदों आरो बे जिगाबा नायदो नोंथांमोना साननो नाङा जे सोरबा मानसि सावखुमादों होननानै नाथाय मानसि थानायावनो नै खना खनला बाख्रियावबो खामदों न' दरजा पर्दायाबो खामदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबे फायखानायाबो हारसिंनो मानसिफोर थानायावनो खामदों खोबना दोनथ'बाय नै खामनायफ्रा नै बिदिनो खामजोबो नै बे नानिनावनो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समाव एम्फौ बाफैदोंमोन बे एम्फौआनो अर जानानै खामबाय दायो नैबे गस्लाखौ सावगासिनो दङ नै बे गाननाय गस्लाफोरखौ सावदों नै दायो लोगोफोर
नोंथांमोना क्लिपाव नुखाबाय जानांगौ जोबोद दुखुनांथाव आरोना माने थ' बे बिनानावखौ माबाफोर नोंथांमोना खाथि खानलाबा सिनायलाबायोबा एसे हेल्प खालामहैथां माने बिमाबो गैया बिफाबो गैया बिथाङा जोबोद दुखु बिनानावा माने सोरबाफोर माबाफोर मेगनफोरजों नोजोर होदोबा बेखौ अजाफोरनियाव लांनानै एसे मोजां खालामहैनांगो माने न'नि हिसाबै माने जों बे भिडिअखौ शेयार खालामनो माने जोबोद दुखुनांथाव सासे हिन्जावसा बिनानाव देरफुहांनाय बेफोरबायदि जाथाय जायोबा गासिबो दुखु मोनखायो सोर दुखु मोना नङा दुखु मोनखायो सासे माइनर सिख्ला जाफुनाय गथ' ओमफ्राय गासिबो हेल्प खालामो आरोना बिनि बिफाया न'आव दोङो सोरबाफोर मोनोबा हमना दोननानै न'आव खेदायहर नोंथा फिसाजोआ ओरैबायदि घटना जादों होननानै ओमफ्राय बिमाबोथ' गैखाया जोथोन लाखिनाय बेनिखायनो लाइ मोनदो जानांगौ सोरबाफोर बेफोरबायदि जाथाय खालामनो मानोना जों नुफेराखै बेफोर जाथायफोरा अरफोरा निजायनि देहाफोराव खामलाबायनाय मासे सिखिरियानो बिदि अर सावलाबायनाय माया मोनसे माया दोङो दिनै भिडिअ बेखिनिसै आरोना थ' जोबोद दुखुनांथाव लोगोफोर थ' थेंक इउ स' माच सोरबा चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ